जोंनि UPPL हान्जानि मोनसे गिदिरथिं सुबुं गौमा बेवहाय खुंदों आरो बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। सरकार दानायनि सिगाङाव बेवहाय आङो मिटिङाव फैदोंमोन। बै समाव सिनियर मानसिफ्रा बुंदोंमोन जे नोंसोरो देरहानानै थांनायनि उनाव BPF बायदि हाग्रामानि सरकार बायदि जानो नाङा, जों नोंसोरजों अराय सम थागोन। आरो दिनै आङो बोसोरथामनि उनाव फैनानै बे आम्बागाव ओनसोलाव एसेबां रोजा रोजा रायजो राजाफोरखौ नुनानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनदों आरो गोजोननायबो मोनदों। आरो दिनै मोनसे फोथायनाय फैदों जे जोङो माबा मोनसे रायजोआ लुबैनाय बायदि, रायजोआ हास्थायनाय बायदि खामानि मावनो हादों। बिसेसके गोजोन गायसननाय, बयबो रैखाथि मोननाय, मोजां थासारि दानो हानाय, बेखौ जोङो मावफुंनो हादों। आरो बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL हान्जायाव आरो हाबफैबावदों। फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। दिनै आम्बागावआव जोंनि BTR गोरोबथानि जि मोनसे फसंथान नार्सिं आरो पेरामेडिकेल इन्स्टिट्यूट, बिनि जोङो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। आं मिजिंथिदों बोसोरथामसोनि गेजेरावनो बियो लुखांजागोन। अब्ला उदालगुरि जिल्लायाव मोनसे मोजां फसंथान जेरावनोखि जोंनि फरायसाफ्रा नार्सिं फरायनो हागोन आरो लोगोसे पेरामेडिकेल बायदिसिना टेकनिशियान आदिकरि बेफोरखौ बेवहाय फरायनो हागोन। आरो बे अनुष्ठाननि गेजेरजों, बे फसंथाननि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि जौगानाया आरोबाव मोनसे आगान बेयो आवगायलांबावगोन। दरं उदालगुरि समस्तिया जोंनि थाखाय जेबो साननांगौ समस्ति नङा। जोबोद भटआव बिनि बिजाथिया देरहागोन आरो बिनि बिजाथिनिखौ जों थाबैनो फोसावनो थाखाय BJP, AJP आरो UPPL जों सावरायगोन। बिनि उनावनो जोंनि बिजाथिफोरखौ फोसावगोन। राजखान्थिनि अनगायै आलादा सोंथि, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ नाब्ला हानजा होननानै मोनसे आङो सोर बिखौ मिथियाखै। आङो पुलिसखौ दायित्व होदों जे बिखौ बरननांगौ होननानै। पुलिसजों आं मैया हराव रायज्लायहरदों। दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा। मानोना बर' माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगौ, जोथोन लानांगौ, रैखाथि होनांगौ आरो बिथांमोनखौ मान होनांगौ। दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन। आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो। नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो, आं बेखौ खावलायो। दिनैनि सानाव माहारि आफादफोरनि बिबान लानानै खामानि मावनायाबो समाजनि खामानि मावनायाबो गिदिर मोनसे जेंना। बेबायदि जेबो थासारि गैया। सोरबा साफा सानै गाज्रि सानग्रा मानसि थायो, बिसोरो एसे माखासे गाज्रि खामानिखौ मावो। नाथाय बेबायदि गाज्रि सानग्रा मानसिया गावसो धंस जायो, बियो रावनिबो जेबो खहा खालामनो हाया।